2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BLT Assam government आरो भारत सरकारनि गेजेराव मोनसे सुक्ति जानानै थाङो। बे सुक्तिया खालि BLTनि थाखायल' जादों नङा। बे सुक्तियाव गोबां गर्खाफोर, गोबां असमिया, असमिया माने आसु, गर्खा आरो मुस्लिम RMC, Bengali federation, गोबां बेबायदि संगठनफोरा जोंनो लेटार अफ सापर्ट होदों। बेखायनो बे सुक्तिया खोब सान्तिपुर्नभाबै जानानै थांदों। आरो बे सुक्तिनि दारै जोङो बे 15 बोसोराव BPF हान्जाया BTCनि गोबां जाथि जनगस्थिखौ लानानै सान्थियैनो खामानि मावनो हाबोदों आरो गोबां डेभेलपमेन्ट खौ नोंथांमोनाबो नुनो मोनबाय। मथथे बे सुक्तिनि दारै गोबां खामानि जादों BTC ओनसोलाव। सुक्तिनि आगोल बे BTC ओनसोलाव जेबो गैयामोन। आरो दिनैनि बे सुक्तिनि सानखौ प्रमद बर'आ आसलथे फालन खालामनांगौमोन। बियो दुर्भाग्यजनक, खिन्थु बियो जोंनि मोनसे हिस्ट'रिक जारिमिनारि बे सान, बे 10 फेब्रुवारिया बेखौ सरकारि भाबै खालामनांगौमोन, खिन्थु प्रमद बर'आ बेखौ खालामाखिसै। जेनहक प्रमद बर'आ सरकारा बानायाखैबाबो जोङो BPF हान्जा हिसाबै 10था साब डिभिजन हेडक्वार्टार आरो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जोङो BPF हान्जानिफ्रायनो दिनैनि बे 10 फेब्रुवारि BTC accord सान बड'लेण्ड डे बेखौ जोङो फालिनाय जाबाय। गोदान इउनियन जिथु जन्म जादों, बेवहाय BPFनि खुनु हात गैया। बेयाव UPPL बा आबसुफ्रा रोनावग्लाबायदों, रोनावग्लाबायनानै माबा माबि बुंबाय थादों। आंहा बुंनांगौ जेबो गैया। मथथे जिथु गोदान संगठन सात्र संगठन जन्म जादों, बिसिनि एम एन्ड अबजेक्टखौ जोङो जिखिनि खोनानो मोन्दों, आलादा रायजो बिनाय आरो लोगोसे बर'नि गोबां समस्याफोरखौ लानानै खामानि मावलांनायनि थांखि लानानै बे गोदान सात्र संगठना जन्म जादों होननानै आं मिथिदों। थ' बेवहाय बियो जेबो अपराध खामानि मावनाय जायाखै। दिनै आबसुआ सेपारेट स्टेट नांला होननानै जिहेथु सुक्ति खालामनानै फैखाबाय, लास्ट एन्ड फाइनाल कम्प्रिहेन्सिभ होननानै, बेवहाय गोदान संगठन दिनै जन्म जादों, बेखौ आबसुआ वेलकामसो खालामनांगौमोन, बरायनांगौसोमोन जे जोंथ' हाखाला, जोंथ' सारेन्डार खालामना फैबाय, गोदान सात्र संगठन जानाया मोजां जादों, आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामनो बा आलादा रायजोनि थाखाय खोथा बुंनो जिथु संगठन जन्म जादों, बेखौ आबसु हिसाबै वेलकामसो खालामनांगौमोन। बियो जेबो अपराध जायाखै बा UPPLआबो बेखौ वेलकामसो खालामनांगौमोन। दिनै बिथांमोना जिखिनि खोथा बुंलाबाय थादों, बेबो मिनिंलेस, जेबो गैया। आबसुआ मोनसे UPPLनि मोनसे स्टुडेन्ट उइं हिसाबैसो खामानि मावगासिनो दंखायो। ओंखायनो दिनै जिथु जन्म जादों गोदान सात्र संगठन, बेयो खोब मोजां खामानि मावगोन होननानै आं आसा खालामो। प्रमद बर' प्रमद बर'आथ' बे एबसु स्टाइलाव सरखार सालायगासिनो दङ। बियो BTCखौ जेरैबायदि सालायनांगौमोन, बेबायदि सालायनो हायाखै। आरो टटेल फेल, मथथे बेनो कमिसन जानाय, माने बेफोरनोसै, माने आदि राननानै माने खामानि मावो जाहैदों। जुदि 50 लाखनि खामानि हरोबा गाव 25 लाख, कन्ट्रेक्टारा 25 लाख, बेबायदि आदियावसो खामानि मावो होननानै आं खोनाबाय थादों। आरो बेयो नंगौ नङाबा मानो खोनानो, नंगौखायनो खोनादों। 16था। मेलाथ' मालाखौ दिसपुराव गथाय हरखादों, बियो सालायनो हाया होननानै सारेन्डार जानानैसो बे 16था डिपार्टमेन्टखौ हरदों। आरो बियो BTCआव न'खरै न'खरै साख्रि होगोन होननाय मानसिया दिनै BTCआव जिखिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रि होनायनि जिथु खमथा दंमोन, बेखौ हगारना लाबाय। आरो गामि दानख'नायनि खोथा बुंदों, बियो गामिखौ दानख'नांगौ होननानै बियो आसाम गभर्नमेन्टनिसिम NOC हरखाबाय, जों मिथिगौ। आरो फ्राय हजोंहाय सिमा बारायनांगौ बा गामि सोसननांगौ होननायाथ' बेथ' नेभार, प्रमद बर'आ बेखौ हाया। बियो गामि सोनायनि खुनु खोथा फैयाखै, दाननायनिसो सुक्ति दङ। नोंथांनि सरखार समाव जे बिराद पावारफुल, बेसेबां सैथो? बेखौ आं मिथिगौ। डिसिफ्राथ' BTCनि आन्दाराव नंखाया। DC SPआ बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ माबाखौ नायोमोन, जोङो जाहैबाय डेभेलपमेन्ट जिथु एक्टिभिटिस, बेखौ जों नायो। आरो डिसिया BTCआव जेबो आखाइ होनो मोनामोन बै समाव। दाथ' डिसिखौ लानानै खामानि मावो बे, थारमाने अट'मेटिकेलि डिसिफोरा सालायफिनगासिनो दङ BTCखौ, बेखौसो मेन खालामो। धन्यबाद।